Hello, good morning. Dah kalam dah. Đấy, làm ra đi không anh em. Labra. Boroda. Boroda. Abisah ni labra. Nung labra pagla sagan le. Dali jauh lebih. Aja ni. Aja per. Dari लोगोफोर फाजिया बेदरफोरखौ दा देखायगोन दै नोंथांमोननो बानायनायखौ बोरमा बानायनांगौ दिनै बोरमा बयलार लाब्रा जाबाय जोंना लाब्रा संगासिनो बिनि उनाव ओरै दं नै माखासे दाउ बयलारा नैबाव दं नै दाउ बयलारखौ सिगांनिफ्राय बिसोरखौ बोरैबा बिमा फैदों बिमानि फन फैदों नै ओरै दं नै बक्स बे only là sisa surya thằng gì hả thằng gì nó lái xe ra nữa phang la nó đây nó lái thằng đang ở thằng à à bây nhiều lẻ surya sisa surya mà hắn lái xe nè bây giờ nó có hắn lái nó này hắn lái xe đấy हिन्जाव बुगिदा लिंहरगासिनो फन बोरायराय माबा गावसो मिथिगौ मा खालामगोन मा मागोन जायगाया हिन्जाव लाहैसिगोन बेसेबां बैसो जागोन नोंना ओमफ्राय हिन्जाव लानो दानो देलाय बुंलाय हा 17 आरो दानो लानोसै गलालै बिमाबो हिन्जाव लाहैसिगोननो ओइ उनावलाय ओरै खनसे नाहरलाय बे खनसे नाहर आरो लायो मानसि नोङो होथ बबे नोंना गोसोनिया जागासिनो लासै लासैनो आरो मानसि फैथ'वाखै दा फैगोन नै टिभि देखायनांसिगोन बरिं मोनबायलै टिभि देखायनोसै लोगोफोर नै जोंना बर'दा बिथाङा सिख्लाफोरजों रायज्लायदों औ लाइट oke टिभि देखायनोसै रायजोफोर रिमुगा ओइजिखौ टिभिया अन जाबाय दै नै टिभिया अन जाबाय बिनिफ्राय दंबावोसो खामानिया मावनांगौआ टिभि जागासिनो अन जागासिनो र' मा ओंखारो बेनि प्रसेसखौ नायदां एफा गोबाव मास्ट बेखौ दोलाखो होथारदोलै साला स्मार्ट टिभि लायनो बेनि उनाव नाम्बार थुनोसै गय नाम्बाराव GT07 औ जाबाय नै फाग्ला गावनो जायो गावनो माबायो गावनो फानो जालागासिनो लायथारा मोनबाय मा ओंख्रि ओमफ्राय ओंख्रिया नेपाल खाथिं दिनैहाय नेपाल खाथिं माने बोरमा बेदर नेपालफ्रा जेरै दै गुदुंजों बनानै ब्लेडजों बनानै दानोना बिसोरो बिगुर खुवा बेसेबां सेल जायो दखाना गय दखाना जायो मथा मथि 6-7 हाजाराव गाखोयो बरिया नै गय दखान फिसाया नुबाय 6-7 हाजार जायोनो सयथो बेनो आयौ नै कास्टमार जाबाय 15-18 हाजार थाङो मोजां गयावबो सेल जायो आरो जाफै लोगोफोरबाव बिराद मोजां गय मोनो आरोना लकेल गासिबो लकेलजोंनो गासिबो दे होमबा কি করে আছা কাম নাই নাকি কাম নাই হ্যাঁ কাম নাই তোর সিগারেট খাবি সিগারেট এই
Abi. Nakai. Vậy quan trọng thật là đi gen ra phạc là dù còn thấy như thế